खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि बयबो बुङो बर'आ जारिमिन दं धोरोम दं आसार खान्थि दं हारिमु दं नाथाय जोंनि जारिमिन धोरोम आसार खान्थि हारिमु बेफोरखौ संरैखा खालामनानै लाखिनो थाखाय मा राहा लादों बे थारैनो मोनसे गेदेर सोंलु आथिखालाव जों नुनो मोनो मुगाया सोलायनाय लोगो लोगो जोंनि गोदोनि आसार खान्थि गाननाय जोमनाय धोरोम जानाय लोंनाय मुगाजों लोगोसे सोलायनायखौ बेखौनो नोजोर बोनानै बाक्सा जिल्लानि बाथौफुरियाव सोलिबाय थानाय बाथौ फुजा मेलायाव जाखांबोनाय महर दानख'गिरि आरो सावगारि बोगिरि महरगिरि खंसन सोरगियारिया बर'नि जारिमिनजों सोमोन्दो गोनां बाथौ धोरोमनि जागायनाय सिखना जोहोलावनि जारिमिन सान्दोबावदियानि जारिमिन गहपुरनि जारिमिन आरो आथिखालाव बर'नि राजखान्थि थासारि बेखौ सावगारि बोनानै आरो महर दानख'नाय दिन्थिफुंसालियाव दिन्थिनानै बयनिबो गोसोखौ बोनो हानायखौ नुनो मोनदों बिथाङा फोसावनाय बायदिब्ला बे दिन्थिफुंसालिखौ नायनानै गोबां सुबुङा मेगनाव मोदै गलांनाय बाथ्राखौबो फोरमायो बिथाङा बे महर दानख'नाय आरो सावगारि बोनाय खामानिखौ थांनाय 2009 मायथाइनिफ्रायनो मावबोदोंमोन आरो बुहुमनि गुबुन गुबुन हादोरफोर फारियै आमेरिका डेनमार्क UAE फ्रान्स नेदारलेन्ड इंलेन्ड बायदि हादोरफोराव बायदि सावगारि आखिनाय आरो महर दानख'खौ दिन्थिफुंसालियाव दिन्थिबोनायखौ फोरमायो अदेबानि बर' हारिनि बायदि दिन्थिफुंनायखौ दिन्थिफुंसालियाव बेनो गिबि होननानैबो फोरमायबावो खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै आंनि नामा किंसन सरगियारि आंनि माबाया जायगाया बाक्सायानो डिस्ट्रिक्टआ बाक्सायानो बेनिफ्राय गामि आंनिया लांदांपारा सावकुसि बेनिफ्राय गामि गिदिर नामा ओरैनो माबा गोलैयो बेन्नाबारि गोलैयो बेनिफ्राय आंनि आनसलिकआ जाबाय बरिमाखा दिनै आं नुनो मोनदों जे बेयाव नोंथाङा बर'नि गोबां जारिमिनारि जि नुथाय बेखौ दिन्थिनो लादों बा दिन्थिदों बेनि गेजेरजों मा फोरमायनो सानो आं मोननैल' वर्ड्सजों माबानो नागिरदों आङो पिउरिटि गोदो जोंनियाव पिउरिटि दंमोन दिनै बे बुस्थुआ गोमालांबाय आरो जोंनियाव दिनै माने जि बुस्थुआ माने इउनिटि जायनि थाखाय जों दिनै मोनसे मुभमेन्ट लाबोदोंमोन जों PTCनिफ्राय लानानै बा BSCनिफ्राय लानानै इनिफ्राय BTC BTR जाय जादोंमोन खायसे जाथायनि थाखाय जों बेफोरखौ बे मुभमेन्टआ सोलिबोदोंमोन थाखाय जोंनि गेजेरावनो दिनै माने पलिटिकेलि जोंनि गेजेरावनो माने गावस्रालायनाय नुबाय जायनि थाखाय गोबाङा माने माबा होलांबाय बोलि जालांबाय गोबाङानो खिन्थु जों दिनै जोंनि गेजेराव दिनैसिमबो माने गोरोबनाय होननायानो गैया माने बेवहाय नोंथाङा ओरैनो मा नुथायफोरखौ दिन्थिनाय जादों स्पेसियेलि आङो फार्स्टआवनो बे केन्द्रीय बाथौ मेला बेनि थाखायनो आं बे बाथौ गल्डेन फुजा हिसाबै आङो माबा सनाथि फोरबो फालिनाय हिसाबै फार्स्टआवनो आं बाथौनि मोनसे कनसेप्टखौ लाबोदों थें फाख्रिनिफ्राय लानानै दिनैसिम बिबार बाथौसिम बे इभलिउसन 70 फिटनि नाव बानायदो नोंथांमोना नायहैनो हागोन बेखौ स' बे गोदोयो दानि जुगावथ' दानि यंगस्टारफोरा बेखौ इयुन जेनेरेसनफोरा मिथिला गोदोयो माबायदिहाय माने बोलि होबोयोमोन देवदिनि मोसानाय दंमोन थ' बेफोरखौ आं दिन्थिनो नाजादों आरो बे बाथौनि इभलिउसनखौ एक्सुवेलि दिनै जोङो उन्दैयावसो लेखायाव फरायना मोन्दोंमोन खिन्थु दिनै आइ थिंक गोबाङानो सिकनाजार होनबा उल्टापानिफोर माबाफोर होनोबा मानसिफोरा बेरायनोल'सो थाङो खिन्थु बिनि माबाखौ दिनै यंगस्टारफ्रा बे मिथिया स' आं बेनिखायनो फार्स्टआवनो माबानि सिखना जोहोलावनि बे जिखिनि माबा लास्ट बिनि बे दावहा नाङै जेब्ला बियो दै लोंदोंमोन दै लोंनाय टाइमाव बिनि गोदना दानस'नाय सिनखौ आं बेखौ रिक्रियेट खालामनो नाजादों बेखौ बेयाव मोनसे नुनो मोनदों जे सासे सुबुङा माने सेरजा लानानै दंफां गुदियाव जिरायनानै दामबाय थानाय बेजों मा दिन्थिनो एक्सुवेलि बेयो माबानि सान्दोबावदियानि जि आरो माबानि खैना सान्थिनि जि सल'बाथा बा सल' नङा बेयो थारानो पियरानो जायनि थाखाय जोंनि सेरजाजों दामो सान्दोबावदियानि थाखायनो जाय ड्रामाखौ जों दिनै नाटक माबा माबि खालामो जों सान्दोबावदियानि थाखायनो जादों दिनै गोबाङानो बेखौ मिथिगोन ना मिथिया आं बेखौ बुजि मोनला खिन्थु खोन्थानो हाला खिन्थु सिगां पिउरिटि दंमोन माने माबा मोनसे थार गोसोजों जों जुदि नाजायोबा बै जाय माने जाथावै खामानियाबो जायो बेखौनो बै सान्दोबावदिया बेहाय फोरमायनो थांदों बेनि दै सान्थि आरो माबानि खैना सान्थि आरो सान्दोबावदियानि स्ट'रियाव आरो माने जिखिनि भुल खामानि मावबाय बा दैखौ खालाय दैफोन गारनानै माने जिखिनि बियो माने उनाव माने दैया रानजोबलांबाय जेब्ला बे गावनि माने सेरजाजों बा बे गावनि बे दामग्रा जि आइजेंजों बियो बिथाङा माने बे माबाखौ खैना सान्थिखौ मोनफिननो थाखाय गावनि भुलखौ निमाहा बिनो थाखाय बिथाङा एसेबांबा माने नाजाबाय नाजानायनि उनाव खैना सान्थिया
खुसि जाफिननानै बिनो दै होफिननाय स' बियो जाबाय मोनसे पिउरिटि आरो नाजानायनि मोनसे सिम्बल आरो माने कनसेप्टखौ आं गोबां साननिफ्रायनो सानबाय दंमोन खिन्थु बेफोरबायदिहाय गोबां जारिमिनखौ लानानै आङो मर देन माने 1000सो पेइन्टिं खालामनो लुबैयो बा स्काल्पचार खालामनो लुबैयो खिन्थु आं बिनि सिगां आङो दिल्लीयाव दंमोन बेनिफ्राय इन्टारनेसनेल लेभेलाव आङो कन्टेम्परारि खामानिखौ लानानै कन्टेम्परारि टपिक्सखौ लानानै आं खामानि मावबाय दंमोन खिन्थु माबानि थाखाय जोंनि कालचारनि जोंनि माबानि जोंनि लाइफनि बे माबाफोरखौ हिस्टरिकेल माबाफोरखौ आं बेहायनो फार्स्ट टाइम दिन्थिनो नाजादों आरो बे बुस्थुखौ नोंथाङा बिराद मोजां कुइसन सोंदो आं बेनि थाखायनो फार्स्ट अफ अल आं बै कनसेप्टनि थाखायनो जाय बुस्थुआ गोमालांदो जाय बुस्थुआ गैया ओंखायनो आं फार्स्टआवनो बे साबजेक्टखौ चइस खालामदो जेराव हमना ला दानि सिखना जोहोलावनि बुंनाय राजा इरागदावनि बुंनाय बाथौनि इभलिउसन आरो सान्दो बावदियानि बे माबाया स' आं बेयाव मोनसे महल क्रियेट खालामनो नाजादों बेखि बर'नि गोदोनि बे न'फोरखौबो एसे सिम्पलियै बानायनो नाजादों गासैबो माबाफोरखौ माबाजोबनो हायाखैबाबो आं मडेलखिनिखौ खालामनो नाजादों ताकि बैफोरखौ नुनानै जों खेबसे माने गोबां माने गोसोखांफिननो हायो ओमफ्राय दिनै गोबां मोजां मोनदों मानसिफोरा बोराय बुरैफोरा रायजो राजाफोरा माने नुफिननानै गोदोनि माबाफोरखौ गोसोखांदों मोजां मोनदों सोरबा दुखु मोनदों सोरबा एकदम एनारजि फैदों सोरबाथ' आं नुनाय मथे सान्थिनि खैना सान्थिनि दैखौ सोरबा एकदम ओरैबायदि इमसन जानानै लोंलायलांदों माने एकदम स' बे मोनसे आं मोनसे एटमस्फियार क्रियेट खालामनो माने महल मोनसे क्रियेट खालामनो नाजादों आरो माने बे बुस्थुखौ Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare. Indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning. Environment and dance room, modern teaching aids, audio visual room. Good teachers, student one-on-one training on one language and speech development. Experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.